आङो सिगाङावनो बेखौनो बुंनो हास्थायो बे स्कुलनि सोमोन्दैहाय बे स्कुला 1991 आवहाय बे गायसनजादों आरो बिनि बे स्कुलनि मेन पारपसानो जाबाय जे गथ'फ्रा मोजाङै जेराव फरायनानै भबिष्यतआवहाय बिसोरो माबा मोनसे मानसि जाहैनो हायो आरो बेनिफ्राय थांखिया बेनो जाबाय जेन' जोङो साबसिन हामसिन गथ'फोरखौ दिहुननानै बिसेसखि जोंनि बर' समाजनि गेजेरावहाय जेन' जोङो गोरों गोरा जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो दिहुननो हानाय बायदिनो दिनै जे नोंथांमोना जे सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों बे हाबाफारिनि सोमोन्दै मा बुंनो सानो? बे जाबाय बे हाबाफारिखौ जों लानायनि कारना बेनो जाबाय जेन' उनाव फैगोन जे गथ'फोर दङ स्टुडेन्टफोर दङ जेन' बिसोर मोनसे एनकारेजमेन्ट मोनो उत्साह मोनो आरो फरायनायावहाय बिसोरो बांसिनै गोसो होनो हानाय बायदि लोगोसे फोरोंगिरिफोरखौबो जों बरायनाय हाबाफारि नुदों उद्देश्यआ मा? उद्देश्यआ बेनो जेन' फोरोंगिरिफ्रानो जोंनि मेइन सर्स गथ'फोरखौ जोङो रेडि खालामनाय थाम-थिम खालामनाय बिसोरनो गियान होनाया बे फोरोंगिरिफ्रा जुदि मोजाङै एनकारेजमेन्ट मोनाब्ला उत्साह मोनाब्ला बिसोरो फोरोंनायावहाय बिसोरो डिसकारेज जागोन आरो गोसो होनाय नङा दा बेनिखायनो स्टुडेन्टफोरजों लोगोसे जोङो फोरोंगिरिफोरखौ बरायनायनि कारना बेबो मोनसे थांखि जेन' साबसिन हामसिनै बिसोरो फोरोंलांनो हायो दा जोंनिया देग्लायहाय 34 स्टुडेन्टफोर पास जाबाय आरो बिनि बिथोरावहाय फार्स्ट डिभिजनावहाय जोङो 16 केन्डिडेट्स आरो बिनिफ्राय सेकेन्ड डिभिजनाव 18 केन्डिडेट्स आरो बिनि गेजेराव 6 जना स्टार मार्क मोनदों बयनिख्रुइ बांसिन नाम्बार आवग्रिनो हानाय नोंथांनि स्टुडेन्टखौ बुंनो हागोन नामा? बिनि नामा जाबाय निकिता ब्रह्म बियो 6टा साबजेक्टआव बियो लेटार मोनजोबदों आरो बिनि पार्सेन्टेजआ जाबाय 84.66 बे स्कुलावनो फरायनाय 2017 बे स्कुलनिफ्रायनो पास जानानै थांदों बिनि रेकर्डखौ दिनैसिमबो रावबो सिफायनो हायाखै 89.5% दा बिथाङा देग्लायहाय IIT आवहाय सेलेक्सन जाबाय बेनिखायनो बिथाङा थाबैनो बम्बेआव थांसिगोन IIT नि थाखाय आरो बिथाङाबो बे स्कुलनिनो सासे स्टुडेन्टमोन बिनि नामा जाबाय मिलेनियाम बसुमतारी बिनिफ्राय ओंखारलांनायनि उनावहाय 11-12खौ साइन्स कलेजाव बानायदों आरो डिग्रिखौबो आं साइन्स कलेजावनो फरायदों दा आङो जेम होननाय मोनसे एन्ट्रेन्स एग्जाम दङ जायखौ माने जइन्ट एन्ट्रेन्स एडमिसन टेस्ट फर MSc इन IIT होननाय मोनसे आं बाहाय उथ्रिदों आरो आङो बेवहाय पास जानानै दा IIT बम्बेआवहाय एडमिसन मोननो हाबाय आङो बेबायदिनो बे डिग्रियावहाय एसे एनै नाजादों आरो मास्टारफ्राबो हेल्प खालामदों दा बेजोंनो आङो उथ्रिनो हाबाय नोंथाङा बे फरायसालिनिफ्रायनो जे थांनानै बेबायदि दिनैसिम बे फरायसालिनि फोरोंगिरिफोर एबा बे फरायसालिनि आबहावाया माबायदिमोन बै समाव फोरमायनो हागोन नामा? बे जोंनि स्कुलनिया आबहावायाथ' मोजाङानोमोन मास्टारफ्राबो मोजाङैनो हेल्प होदों आरो बिसोरनि दैदेननायावनो जोङो मोजां मार्क लानानै पास जानो हादों बेनोसै फैबाय थानाय जे इयुन समनि फंबाय बिनानाव जाय माने बे फरायसालियाव फरायगासिनो दङ आरो दिनै जे सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों बिथांमोनखौ माबा खावलायनो सानो नामा नों इयुन समाव माबायदि जालांनांगौ? इयुन समाव आं बेखौनो खावलायनो सानो गावसिनि गलफोरखौ मोजाङै थिनानै लाथों आरो मोजाङै बिनि थाखाय बेखौ भिजनाव लानानै मोजां हार्ड वार्क खालामलांबाय थादों होमबानो साक्सेस जानो हागोन लाइफआव बेखौनो आङो नोंनि गामियाव आंनि गामिया बावरागुरि होनो पस्ट अफिसा जाहारबारि पाटक'आ फेलिसिटेसन प्रग्राम अर्थात बानजायनाय प्रग्रामखौ खुंनायनि ओंथियानो जादों जे जोंनि बे देरहासार जानाय गथ'फ्रा जाहाथे बिसोरो बेबायदि फेलिसिटेसन होनायजों माने बानजाय जानायजों जेन हायार सेकेन्डारि फार्स्ट इयाराव थांनानै बिसोरो बांसिन गोसो होनो हायो मानोना दिनै बेहाय गोबां मानगोनां आलासि हांख्रायजानाय आलासिफोर दं फोरोंगिरिफोर दं आरो बिमा बिफा दङ बेनिफ्राय गावसिनि फंबाय बिनानाव फरायसाफोर दं क्लास 9 क्लास 10नि बिसोरबो जाहाथे बिसोरनि बे देरहासार जानायखौ नुनानै माबोरै पास जालांदों बेफोरखौ फोरमायथिनायनि गेजेरजों फैनाय क्लास 9 10नि गथ'फ्रा जाहाथे बिसोरो मोनसे गोसोआव थुलुंगा मोनो नैथियाव बेजों लोगोसे जोङो बे प्रग्रामखौ खालामनाय जादों जोंनि फोरोंगिरि जायफोरा गोसो होनानै बिथांमोना फोरोंदों
बिथांमोननि नाजानायाव खस्थ' खालामनायाव जोंनि बे फरायसालियाव माने बेसि मेम'रियेल इंलिश स्कुलाव गासै 34 फरायसाफ्रा आनजाद होदोंमोन बिनि गेजेराव सासेबो फेल गैया आरो थार्ड डिभिजनबो गैया सेकेन्ड डिभिजनाव 18 जन आरो 16 फार्स्ट डिभिजनाव 16 जन बिनि गेजेराव 7 स्टार मार्क मोनदों दा बे हिसाबै जोङो जोबोद खुसि जादों बे जोंनि देरगानाय फोरोंगिरिफोर आरो जोङो बेवहाय फोरोंगिरिफोरखौबो बानजायदों नाथाय बिथांमोना उननि फैगौ फरायसाफोरखौ गोसो होनानै बांसिन मोजाङै फोरोङो आरो जोंनि बे फरायसालियाव दिनै जे सेकेन्ड डिभिजन मोनदों बिनिख्रुइ साबसिन फार्स्ट डिभिजन आरो डिस्टिंसन मोननानै पास जालाङो हायोब्ला अन्तत सासे सोरबा माने आसामाव सेन्ड खालामनो हानाय रिजाल्ट दिहुननो हायो बे मिजिंथि लानानै जोङो दिनै बे बानजायनाय प्रग्रामखौ खुंदों। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससी, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससी, एफएससी, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससी GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360